हेलो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरो आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्सफोर दङ आरो जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ गिबियावनो साफ्रोमनिसिमबो जासिहरबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे दिनैनि बे फिसा गुसुं ब्लग भिडिअआव नायगिरि बयखौबो जायफ्रा नायदों साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय आरोखि। अनजाग्रा आंनि भिउवार्स एन्ड साबस्क्राइबार्सफोर बिराद दुखुनि बाथ्रा दासान्दि नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आङो गाहामथारैनो बा नोंथांमोनजों आङो सावरायनो मोनाखै। ओमफ्राय जाहोना जाहैबाय आरोखि ना आंनि फिसा फिसौ पार्सनेल मेटार्सफोरनि थाखाय बेफोरनि थाखाय नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ सावरायनो सानाखै आरोखि ना बा हायाखै आरोखि आङो। थ' दायो आङो बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोजां गाज्रि सावरायनो थाखाय आङो बे ब्लग भिडिअखौ लानानै फैबाय। बेनिखायनो नायगिरि बयनिसिमबो बेखौनो मिजिं थिहरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरोखि। आरो बेल' नङा बेखौनो आसा खालामदों आरोखि ना जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ बा आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ आसा खालामो नोंथांमोना बयबो बे इसोरनि अननायाव गाहामथारैनो दङ। थ' आंबो मोजाङैनो दङ, जेबो उसुबिदा जायाखै। नाथायबा बिदिनो संसाराव थांनानै थानायाव समायथे फिसा फिसौ जोंहा घटना जायो ना बायदि रोखोम जायो। दा बेफोरखौ लानानै समायथे जोंनि गोसोफ्रा आलांबा जायो, दुरबल जायो, बायदि बायदि जायो आरोखि ना मोदोमा जोंनियाव थानायखाय आरोखि। थ' जेखि जाया मानो थ' आं दिनै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बे मोनसे फिसा घटनाखौ दिनै सावरायनो सानदों। दासान्दि बे प्रेजेन्ट टाइमावहाय आरोखि ना जोंनि गोबांथार मोजां मोजां मानसिफोरखौ देट मिन्स जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर दङ ओमफ्राय जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ बेबायदि नुनो मोनदों आरोखि ना ससियेल मिडियायाव फेसबुकनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों, इन्सटाग्रामनि गेजेरफोरजों नङै बाङै जानला मोनलायावसो गोसो होनायखौ नुनो मोनलागासिनो दं आरोखि ना। नोंथांमोनाबो जानो हागौ बेखौ नुगासिनो दङ बा नुबाय थादों ना जानला मोनला संसारनि गानफोरजों बायदिसिना रिल्स बायदिसिना बानायनाय ओमफ्राय बिदिनो बायदि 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 आरोखि ना जानला मोनला गाज्रि गाज्रि कमेन्ट्सफोर ओमफ्राय नङै बाङै बेफोराव गोसो होनानै एकदमबारे सम हगारनाय ना बेफोरबायदिखौ दिनै नुनो मोनगासिनो दं आरोखि। थ' अनजाग्रा आंनि डियार साबस्क्राइबार्स एन्ड डियार भिउवार्स आरो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों आरोखि ना थ' बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला बा बिमा बिफा जानायखाय थ' जोङो संसारनि बेफोरबायदि जानला मोनला नङै बाङै आरोखि ना हामजाथावै बानजाथावैयावहाय जोङो गोसो होद्लाबायनो नाङा। ओमफ्राय जोङो संसारनि गानफोरजों बायदि रोखोम रिल्स बा माबा माबि जोङो बानायनो नाङा आरोना। एकदम ओरैबायदि नुजायो आं बिराद नुबाय थायो आरोखि ना जोंनि माखासे ख्रिस्टियान सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौहाय संसारनि गानफोरजों मोसादबलायनानै बायदि रोखोम खालामनायखौ दिनै नुनो मोनो आरोखि। थ' आरो बेल' नङा आरो माने जोंनि गोबांथार बिदिनो ख्रिस्टियान बिफाफोर बिमाफोर सेंग्रा सिख्लाफोर ना मार्केटफ्राव दखान बाजारफ्राव एकदमबारे नङै बाङै जानला मोनलायाव ना बिराद बा पिकनिक स्पटफ्राव बा जे जायगायावहाय ना पिकनिक जायो बेरायहैयो बेफोरबायदि जायगाफ्राव ओरैबायदि माने नङै बाङै एकदम जानला मोनला गोदाव सोराव गोसो होनानै टाइमखौ हगारनायखौ नुनो मोनदों आरोखि। थ' बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौसो खावलायगोन आरोखि ना जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ ओमफ्राय जायफ्रा बेबायदि जानला मोनला नङै बाङै संसारनि बायदि रोखोमाव गोसो होगासिनो दङ जानला मोनलायाव बेफोरखौ नागारनानै एस ए ख्रिस्टियान इसोरनियावसो जोंहा बांसिन गोसो होनो नांगौ। नंगौ मोजां आखल आखु दानायाव गावखौ मोजां दैदेनलांनायाव गावखौ गाज्रिनिफ्राय हमथानायाव ना न'खर संसार खांनायाव फेमिलि खुंनायावहाय फरायनाय लिरनायाव स्टुडेन्टसफ्रा ओमफ्राय बिमा बिफाफ्रा मोजां रोखोम फिसाफोरखौ फोरोंनो आखल आखु फोरोंनायफ्राव बेफ्राव मोजां खामानियावसो जोङो बांसिन गोसो होनो नांगौ आरोखि ना। थ' जोङो दायो मायाव बांसिन गोसो होथाबनायखौ नुनो मोनो जों गावखौनो सिन्था खालामनि आरोखि ना।
जों जेब्ला गावखौनो आन्दाज खालामो एकदमबारे नङै बाङै ना एकदमबारे सानसेनि थाखायल' दसेनि थाखायल' इन्टारेस्टआवहाय जों बिराद बांसिन जोङो बेफोरबायदियाव जों गोसो होफ्लांबाय थायो आरोखि। थ' बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामदों आरोखि जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों बा नायगासिनो दङ जोङो सिन्था खालामनि आरोखि ना बे नङै बाङैयाव गोसो होनायखौ नागारनानै एसे साबसिनाव जों गोसो होनि न'खर खुंनायाव ना फरायनाय लिरनायाव स्टुडेन्टसफ्रा बिमा बिफाफ्रा गथ' गथाय खांनायाव मोजां गियान होनायफ्राव फिसाफोरखौ फोरोंनायफ्राव ओमफ्राय ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा इसोरनियाव माबोरै जानो नांगौ थानो नांगौ मोजां माबोरै जिउ खुंनो नांगौ ना बेफ्राव जोङो गोसो होनो नांगोन आरोखि। अनजाग्रा आंनि डियार भिउवार्स एन्ड डियार साबस्क्राइबार्स बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो गोसो जादों आरोखि आङो। थ' आसा खालामो नोंथांमोना खोनासंलांगोन आरोखि। थ' आं फरायनानै खोनासंहोनि बे समाव थ' बेखौ मोननो हागोन फिलिपियारि द्याट मिन्स फिलिपिनि 4 बालाबनि 8 सिरि फिलिपियारि chapter 4 verse 8 there is written like this dear friends the word of God says like this बेबादि बुंदों जोबनायाव आंनि बाथ्राया बेनो सैथोयै मानि जानाय गोथार जानाय गोजों जानाय अनजानाय हामजा जानाय मोजां मोनजानाय आर बाख्नाय जानाय बेफोरनि बिसय देहेन खालामदो होननानै बुंदों आरोखि ना। मा होननानै बुंदों बेवहाय फिलिपियारियावहाय जोबनायाव आंनि बाथ्राया बेनो जों ख्रिस्टियानफोरखौ होनदों आरोखि ना जों ख्रिस्टियान बिमा बिफाफोरखौ होनदों माने जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ होनदों जों ख्रिस्टियान स्टुडेन्टसफोरखौ होनदों आरोखि बे बाइबेल बाथ्राया ना बे बाइबेलनि बाथ्राया जों रायज्लायदों आरोखि ना। गोदोनि समावथ' इसोरा नाबिफोरनि दुवारै गावनि दासफोरजों रायज्लायोमोन नाथाय दानि बे मुगायाव बाइबेलनि गोथार रावफ्रानो ना बेफोरनो इसोरनि गाहाम बाथ्रायानो जोंजों रायज्लायो बाइबेलनि रावफ्रानो जोंजों रायज्लायो। थ' बे बाथ्राफ्रानो दिनै जोंजों रायज्लायदों मा होनदों ओरैबायदिखौसो जोङो देहान होनो नांगौनो जों ख्रिस्टियान बिमा बिफा जानायखाय ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानायखाय बिदा फंबाय बिब' बिनानाव माने द्याट मिन्स जोङो ख्रिस्टियान जानायखाय थ' मायाव देहान होनो नांगौ होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला सैथो मानि जानाय ओमफ्राय गोथार जानाय सैथोआव जों देहान होनो नांगौना माब्रै जोङो सैथोथा जानो नांगौ माब्रै आं सैथोयै थाबायनो हागोन ना ओमफ्राय मानि जानाय बेफोराव जोङो देहान होनो नांगौना ओमफ्राय मा लिरबावदों गोथार जानाय माब्रै आं गोथार जानो हागोन बेनि फारसेबो दिनै जोङो देहान होनो नांगौना ओमफ्राय मा होनदों गोजों जानाय एकदमबारे मोजां गोजों जानाय बेफोरनि फारसेबो दिनै जोङो देहान होनो नांगौ गोसो होनो नांगौ माब्रै आङो बेबायदि जानो हागोन। ओमफ्राय लिरबावदों मोजां मोनजानाय आरो बाख्नाय जानाय बेफोरनि बिसय देहान खालामदो होननानै बुंदों मोजां मोनजानाय आरो बाख्नाय जानाय ना बेफोरनि फारसे जोंखौ मा होनदों देहान खालामदो होनदों आरोखि फिलिपियारियावहाय फोरबोनि गाहाम बाथ्राया गोथार बाइबेलनि रावा। थ' अनजाग्रा आंनि डियार साबस्क्राइबार्स एन्ड डियार भिउवार्स थ' जों बे समाव गावखौनो एसे दांनायनि सिन्था खालामनि थ' जोङो माबादियाव जों दिनै गोसो होगासिनो दङ माबादियाव जोङो दिनै देहान होगासिनो दङ थांनानै थासान्दि आरोखि ना बा थांनानै थानायाव। थ' जोङो जेब्ला सिन्था खालामो नायो ना जोंनि गोबांथार नोंथांमोनाबो नायब्ला नुनो मोनगोन जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमा बिफा सेंग्रा सिख्ला बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ जों ख्रिस्टियान जानानै मायाव देहान खालामदों थांनानै थानायाव संसारावहाय माबायदियाव जोङो देहान होगासिनो दङ मा जोङो फोरबोनि गाहाम बाथ्रा बादि गोथार बाइबेलनि राव बादि जों देहान होगासिनो दंना बेखौ जोङो सिन्था खालामब्ला जों गावनो बिनि फिननायखौ मोननो हागोन आरोखि ना। थ' बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बेखौनो आं खावलायबाय फैदो अनजाग्रा आंनि डियार भिउवार्स जायफ्रा नायदों आंनि भिडिअखौ आरोखि ना आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों आं रिकुवेस्ट खालामहरबाय आरोखि ना जोङो बेफोरनि फारसे जोङो देहान खालामनि आं दहाय फरायनानै खोनासंहोखाबाय नोंथांमोना बे फोरबोनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो हागोन बा नोंथाङा गावनो फरायनानैबो नायनो हागोन। ओमफ्राय बे बाइबेल सिरिया जोंनो फोरोंबावो आरोखि ना बियो मोनसे मा संसाराव थांनानै थानायाव जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय मोनसे गाइडलाइनआ जाबाय आरोखि ना मोनसे गाइडलाइन बियो जोंनि थाखाय। थ' गाइडलाइन गैयाबा माबा मोनसे जिनिसा थिग मथन जाया आरोखि
थिग दिनै बेबादिनो बेबो जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय इसोरनियाव थांना थानायाव मोजां जिउ खुंनायाव मोजां ख्रिस्टियान जानायाव मोनसे जोंनि थाखाय गाइडलाइन जाबाय आरोखि ना थ' बे गाइडलाइन मथे बे नेम मथे बे आयेन मथे बा बे रुल्स मथे जोङो थाङोब्लासो जोंनि जिबनाव ना जोङो मोजां मोनजानाय अनजानाय गोजों जानाय गोथार जानाया जोंनियाव फैगोन आरोखि थ' जों बेबायदि थाङाब्ला जोङो माब्लाबाबो मोजां जानो हाथारनाय नङा आरोखि थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय आसा खालामो माबा मोनसे नोंथाङा मोनदेरबाय बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों होननानै आरो बेजों लोगोसे नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामनो सानबावबाय थ' थांनाय रबिबाराव आङो जोंनि जोंहा सानथालि मण्डलि दङ जोंनि खाथियावनो थानाय ना जोंनि एरियायाव थानाय जोंनि पुलिस स्टेशननि सिङाव थानाय कुचुगाव पुलिस स्टेशननि सिङाव थानाय बे मण्डलियाव आङो थांदोंमोन आरोखि सावथालफोरनि मण्डलियाव बेयाव थांनायखौनो नोंथांमोनजों ओरैनो गुसुं फिसा भिडिअ खालामनाय जादों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरोखि थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिनो माब्लाबा ब्लग भिडिअ आरो माब्लाबा फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथाङा मोनहैबाय थानो हानायफोरबायदि थ' हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों गोजोन्थों दायो गिर्जा जोब्बाय गिर्जा जोबनानै गोजोननाय लास्रांजोब्बाय दायो थांनोसै ओरैबो गासिबो जोबने अनसायग्रा आंनि साबस्क्राइबार एन्ड देयार भिउवार्स दायो नै जोङो हाफ्रामनि न'आव थांगासिनो दं हाफ्रामा बेनो जे देखाबो खायखाय आसि आमार संगे नै जों ज' फैदोंमोन आरो बा सिनियर आसि दै बुरा आसि दायो थांगासिनो दङ